हामालै राजाफोरखौ लानानै गाजा गोमजायै दिनै नमिनेशनखौ होफैनाय जाबाय सालाकाटि बियाबनिफ्राय जोंनि जे पार्टी बे पार्टीया आंखौ सालाकाटि बियाबाव बिजाथि होनानै सालाकाटिखौ उद्धार खालामनांगौ होननानै दिनै जोंखौ बेहाय एमएलए थासेयावबो सालाकाटियाव गेलेनो थाखाय आंखौ खाबु होदों एबा आंखौ बिथोन होनाय लेखायै दिनै आं सालाकाटिनि थाखाय नमिनेशनखौ गथायदों। सालाकाटिखौ जोङो एबार जेरैखि जाया उद्धार खालामनांगौ मानोना नैथि खेबनि प्रमद बर'नि जे सरकार बे सरकाराव सालाकाटि समस्तियाबो जाहाथे थाफानो हायो मानोना सालाकाटियाव गोबां खामानि मावनो गोनां दङ। नोंथांमोना नुयो जे गुबुन गुबुन समस्तिफ्राव गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथानफोर दङ, कलेजफोर दङ, इउनिभारसिटि दं, बायदिसिनाफोर दङ। नाथाय सालाकाटि समस्तियाव जोंहा डिग्री कलेज गंसेबो गैया बा बेबायदि हायार सेकेन्डारि जोंहा गैया, जुनियर कलेज दं, बेबो भेन्सार। दा बेनिखायनो जोंनि नैथि खेबनि सरकार फैयोबा जों सालाकाटियाव डिग्री कलेज मोनसे गायसनगोन मानोना क'क्राझाराव दासिमबो जोङो जि मडेल कलेज गंफा गंफा जिल्लाया मोन्दों क'क्राझाराव मोनथ'वाखै। जों एबार जि मोनगोन क'क्राझाराव मडेल कलेज जों बेखौ सालाकाटियाव जों फसंनानै लागोन। जों जे प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकार थामहिनबा इउपिपिएल हान्जाया बे 5 बोसोराव 3 बोसोरनि खावसेल'सो मोजाङै खामानि मावनो मोन्दों मानोना कभिड बायदिसिनाफोरजों बायदिसिना गाज्रि थासारियाव बे सरकार सालायनो गोनां जादोंमोन। बे 3 बोसोर खावसेया बे जथेस्थ' नङा। दिनै प्रमद बर'नि भिजन जि डकुमेन्ट बानायदों बे भिजन डकुमेन्टखौ बानायनो थाखाय सम मोनसे नांगोन बेखौ मानसिफ्रा बुजिदों। 22था हारि हारिसाफोर दङ आरो बे 22था हारि हारिसाफ्रा दिनै लामा नायदों जे प्रमद बर'आसो जोंनि थाखाय खामानि मावगासिनो दं। दाख्लै बावैसो नोंथांमोना नुबाय कच राजबंशीनि भाषा सोलोंनायनि थाखाय क'क्राझार आरो चिराङाव 14था एलपि स्कुलाव जागायनानै होनाय जादों जेखौ आसाम सरकाराबो खालामाखै। बेबायदि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि थाखाय बायदि रोखोमनि हाबाफारिफोर मावनायखाय दिनै बे हारि हारिसाफ्रा प्रमद बर'खौनो नांफिनगौ, प्रमद बर'नि सरकारखौनो जोंनो नांफिनगौ होननानै बिथांमोना थांखि लादों। बेनिखायनो 26था जाथिनि फरायसा आफाद, धोरोमारि आफाद, थुनलाइ आफाद बायदिसिना आफादफ्रा दिनै प्रमद बर'खौ सापर्ट खालामदों आरो बिथांमोना मदद खालामदों जाहाथे प्रमद बर'नि सरकार फैयोबा बेवहाय समान मोनथाया जाहाथे मोनो। बेनि थाखायनो बे पलिसिखौ जोङो आखायाव लानानै जोङो हाबा मावगासिनो दङ। थारैनो बेवहाय गोजोननाय गायसननायजों लोगोसे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय जेन खामानि मावनो हायो। नोंथांमोना नुदों बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों 50 फरायसाफोरखौ UPSC कचिं दिल्लीयाव होनाय जायो, 50 फरायसाफोरखौ गुवाहाटीयाव MBBSनि कचिं होनाय जायो, 50 फरायसाफोरखौ क'क्राझाराव इन्जिनियारिंनि कचिं होनाय जायो। बेबायदि हाबाफारिखौ गुबुन सरकारा मावफेराखै, जोंनि सरकारासो मावदों। दिनै दाहाल इन्सुरेन्स खालामदों। 84,084 फरायसाफ्रा दिनै दाहाल इन्सुरेन्सनि गेजेरजों मुलाम्फा मोनगोन। जायफ्रा इउनिभारसिटि आरो कलेजाव बड'लेण्ड ओनसोलाव फरायबाय थागासिनो दं बिथांमोना जुदि गोब्राब लोमजायोबा अपारेशन बायदिसिना जुदि खालामनांगौ जायोबा 5 लाखनि इन्सुरेन्स मोनो। बे जोंनि आसाम सरकारनाव गैया, बे भारत सरकारनावबो गैया। नाथाय फिसा मोनसे काउन्सिल प्रमद बर'आसो बेबायदि थांखि लादों। बेनिखायनो गोबां दङ सानख'हायै 35था बावहाय फ्लेगशिप स्किम दङ आरो बे फ्लेगशिप स्किमफोरखौ बे आसाम सरकार भारत सरकारनिजों नङा, BTCआ गावनि फैसाजोंनो बे 35था फ्लेगशिप स्किमखौ लानानै खामानि मावगासिनो दं। जायनि थाखाय नोजोराव गोग्लैदों आगोलनि सरकार आरो दानि सरकारखौ रिजायनानै नायदों। बे एसेल' खम समावनो प्रमद बर'आ जेरैबायदि हाबाफारि लागासिनो दं दिनै गेलेनाय बिथिङाव, थुनलाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव बायदिसिना हाबाफारि मावनायखौ नोंथांमोना नुदों। दिनै बड'फाखौ जों नेशनेल लेभेलाव लांनो हाबाय, बड'फानि मुर्तिखौ दिल्लीयाव फसंनाय जाबाय, बड'फानि लामा नाम दोननाय जाबाय जेखौ आगोल हायाखैमोन, नाजानायबो जायाखै, गोसोखांनोबो हायाखै। आसामनिफ्राय नैथि सुबुं बड'फा जायनि मुङाव लामा दोननाय जादों दिल्लीयाव, जायनि नामाव दिनै मुसुखा फसंनाय जादों। दा बेफोरखौ नुनानै बर'नि हारिनि गोरों गोरा मानसिफ्रा, गोदान जोलै मानसिफ्रा जायफ्रा आगोल गुनु पार्टियाव हाबा मावाखै बेफोरबायदि मानसिफ्रा मोजां मोनदों जे गमामायैनो सरकार मोनसे सालायबाबो दिनै बे सरकारा बर' हारि जौगानायनि थाखाय खामानि मावनायखौ बावगाराखै, बर' हारिनि खामानि मावनायखौ सिगाङाव दोननानै सरकार सालायगासिनो दं। बिनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि गोरों गोरा मानसिफ्रा दिनै UPPLखौ मदद खालामदों। हाबाखै हाबनाय नङा थगायबाय होन्दोंमोन। दिनै गहपुरसिम सिमाया लावबाय। एबारनि बिसायख'थियाव गहपुर, बिश्वनाथ, सनितपुर साब डिभिजननि मानसिफ्रा दिनै भट होगोन।
मोनथाम समस्थियाव रौता धोनस्री आरो दिनै हरिसिङा बे मोनथाम समस्थियाव बिथांमोना भट होसिगोन मानो हाबाखै जाखो जोंथ' बुंनो हाबगोन सम नांगोन मोनसे दा दिनै गमामायै हाबबाय दिनै भटबो होजोबबाय बेनिखायनो उल्था जादों दिनै बर' रायजोआ 80% दिनै इउपिपिएलनो भट होगोन बेनिखायनो गोरलैयै एबार जों सरकार दाफिननो हागोन आरो सरकार दानाय लोगो लोगो आद्रा थानाय जे खामानि मावनांगौ दं बे खामानिखौ मावफिननाय जागोन लाइमोनफोरनि थाखाय सिन्था खालामनाय जादों सालाकाटियाव थानाय जिथु एनटिपिसि बिनि फ्लाइसखौ गुबुन गुबुन जायगायावसो फानहरनाय जायो बेनिखायनो नैथि खेबनि जे सरकार फैयोब्ला सालाकाटियाव थानाय एनटिपिसिखौ बिथा खालामनानै बेवहाय मोनसे सिमेन्ट फेक्टरि गायसननाय जागोन जायजों बेखार लाइमोनफोरनो साख्रि बेखार लाइमोनफोरनो खामानि मावनायनि जे सुजुग सुबिदा होनांगौ बेखौ होनाय जागोन सालाकाटियाव दिनै जे स्टेट डिस्पेन्सारि मोनसे हस्पिटाल दङमोन बेखौ आङो फेदेरनानै कमिउनिटि हेल्थ सेन्टार जायखौ मडेल हस्पिटाल होननानै बुङो दिनै सालाकाटियाव बे मडेल हस्पिटालखौ होनाय जाबाय सालाकाटिनि जिथु हाई स्कुल बे हाई स्कुलाव 7 कोटिनि RIDFनि गंसे स्कुल बिल्डिं हरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे 30 आवार ग्राम उत्कर्ष अभियाननि जिथु ट्राइबेल हस्टेल बेखौबो सालाकाटि हाई स्कुलाव हौवासाफोरनि थाखाय हिन्जावसाफोरनि थाखाय खालामना होनाय जाबाय सालाकाटिनिफ्राय खालिफुख्रि थांनाय लामाखौ रिपेयारिं खालामना होनाय जादों दिनै फुकागावनि जे लामा बेखौबो रिपेयारिंनियाव हरनाय जाबाय बेफोर गासैबो मावजानाय लामायाव आरो दिनै बालाजान तिनालि कालिफुख्रि बासुगावजों थांनाय जे लामा बेखौ आसाम मालायाव हरनाय जादों सामफुर दैमायाव ब्रिज जागोन बेबायदिनो खुरसाखाथि निउ बासबारि धोरोमपुर बे मोनथाम जायगायाव दिनै साब हेल्थ सेन्टाराव गायसननाय जागोन आरो बेफोर गासैबो टेन्डार जागासिनो दं मोनब्रै सावस्रि बिफाननिफ्राय फैनाय जे हस्पिटाल दिनै स्कुल लामा बायदिसिना सालाकाटिनि समस्थियाव जोङो मावगासिनो दङ सालाकाटिनि 50%आनो आंनि 30 नं क'क्राझार समस्थियाव गोलैयोमोन बेवहाय गोबां जौगाखांनायनि हाबाफारिखौ थांनाय 4 बोसोराव आं मावबाय थादों आरो आसामाव डिलिमिटेसन जानायनि उनाव सिडलिनिफ्राय जेफोर ओनसोला आंनाव फैबाय बेयाव बोसोरसे आं खामानि मावनो मोन्दों बेनिखायनो बे बोसोरसेयाव लामा दिनै हरनाय जाबाय गंथाम लामा हरनाय जादों आसाम मालानिफ्राय मोनसे सालाकाटि हाई स्कुल कालिफुख्रि हाई स्कुलाव स्कुल जौगानायनि थाखाय बिल्डिं सेंसन खालामना होनाय जाबाय हस्टेल गायसननायनि थाखाय थांखि लानाय जाबाय बायदि रोखोमनि हाबाफारिफोरखौ मावदों बेनिखायनो नुदों जे इउपिपिएलनि जे MLA बिथाङा बे समस्थियाव गोबां खामानि मावगासिनो दङ बेनिखायनो दिनै गुबुन दोलोआव थानाय मानसिफ्राबो दिनै लोब लोब फैनानै इउपिपिएल दोलोआव सामफ्रोमबो हाबगासिनो दङ बेखौ नोजोर होनानै दिनैसिम जोंनि जे पार्टिनि जे सोद्रोमा साननाय बे सोद्रोमा साननाया दासिम 26,000निबो बारा जानानै दं बेनिखायनो सालाकाटि समस्थियाव देरहानो थाखाय जेसेबां भट नांगौ बिनि बारा जों दा जोंहा सोद्रोमाफोर दङ बेनिखायनो सालाकाटि समस्थियाव एबार जों एसे गोरलैयैनो जों बेयाव देरहासार जानो हागोन आरो प्रमद बर'नि फैगौ नैथि खेबनि जे सरकार बे सरकाराव थाफानानै सालाकाटिनि समस्थिनि जौगाखांनायनि थाखाय जों हाबा मावनो हागोन